लोगोफोर सापर्ट खालाम आंनि लाइभ स्ट्रिमावहाय नोंथांमोना फै आंनि लाइभ भिडिअखौ नोंथांमोना नायनो हागोन दावरायनि लाइभ भिडिअ लाबोगोन नोंथांमोना जोलाया मासे मानै माथाम दङ बेहाय माथाम जोलानि महर लाबाय आरोना नैबे बयनिख्रुइ गोदोरसिना गोजा गोजाद्राय जादोंना बिथांमोना जोलानि महर लादों आरोना मानो गियो आंखौनो गियो नामा होबाय थाग्राखौनो फाग्लिफोर सोर सोर दङ आंनि लाइभ स्ट्रिमावहाय नोंथांमोना अननानै कमेन्ट्स खालामदो आरोना बेबायदि भिडिअखौ नोंथांमोना आंनि चेनेलावहाय नुबाय थागोन सानिफ्राय खिना हरदो साला आरामै लाइक खालाम भिडिअखौ शेयार खालामना हो लोगोसे आंनि चेनेलावहाय गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै हो आरोना गेलेलायसो फाग्ला मानो नांलायबाय थायो नोंसोरलाय बै लासनि गोदोर दाउ बे लासनि गोदोरा बे जोला जागोन आरोना ओमफ्राय नैबे सिगांनिया मासे ओमफ्राय आरो बै मासे नैबे उननिया बे जोला जागोन आरोना जोलानि महर लादों आरो ओमफ्राय नैबे सिगांनि मासेदों ओमफ्राय बै गेजेरनि मासेदों जोनि महर बायदि नुदों आरोना बै मासे फैदों नै जोलानि महर दं बेबो बैथिंजाय गिबाय नामा दहाय होसोना गिदों सालाफ्रा नो जा नो जा जा लोगोफोर कमेन्ट खालाम अननानै नोंथांमोना भिडिअखौ माबायदि नांदों नायनानै भिडिअखौ नोंथांमोना कमेन्ट्स खालाम नोंथांमोना कमेन्ट खालामब्लासो आं माबायदि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदों आं बेखौ मोन्थिगोन आरोना बै मासे फैदों बै बेबो जोलानि महर लादों नै दायो 5 months जाबाय आरोना बिसोरो 6 monthआव बाहाय मिन्थिसिगोन आरो 1 year जाबाथ' कमप्लिट जागोन आरोना खाव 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 जानो आं थानायखायसो मोनजादों नोंसोरो जाम्बाफोर बेबायदिखौ आं गैयामोनबा मोनजायामोन नोंसोरो दासो फैदो नै मासे आरो बिमा बुरिया नैबे नै होखारजोबसिगोन दा इयो होखारजोब्बाय नै फाग्लासो बे हमजागोन आरो बैथि मासे फैदो बै मानैयाबो जाब्रा नोंसोरखौलाय सोर मा खालामनो
Ah ah ah. दहाय होसो जानायखाय गिबाय फाग्लिफोर दहाय होसो जाजोबदो साला आंदो गोदाव सोराव खालामबाय थायोना इसोरो नोंबो फाय उनथिं फाय उनथिंनिफ्राय सिरि सिरि फैदो इबो नै जाना फैदो नै होदो मोनदो बिमानि खिथु खिथु बेयो बेनि फिसामोन आरोना माब्रैमोन बेना मासेल'सो थालांबाय मोजां जालाय नोंसोरो नोंसोरनो होबाय थागोन ना आङो नोंसोर नांलायनोल' नाङा नैबे जोला जागोन बैबो जोला जागोन आरोना गांगिलाव जाबासो गांगोराव जाबासो गाहाम मोनगोन नोंसोरखौनो जोलायानो माथाम माब्रै माबा जोला जाजोबगोन ना माखौ नायजोबखो माखौ गिखो नोंसोरलाय रावबो गैया दे रावबो गैया बेहाय नोंसोरखौबो खालामा आं दंना बिमा बुरि हामथारा ओइ मासे मने ओरैदै सोर सोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लोगोफोर अननानै कमेन्ट खालाम आरो बेफोरबायदि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंना मोनाखै आंनो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर मानो होननानै बुङोब्ला आंनि बे चेनेलाव बेफोरबायदि भिडिअआ फ्राय नुनो मोनगोन आरोना नोंथांमोना ओंखायनो आं नोंथांमोनखौ गले गले खावलायो नोंथांमोना बिदि भिडिअखौ मोजां मोनदोंना मोनाखै होननानै प्लिज लोगोफोर कमेन्ट खालाम बयबो आरो आंनि चेनेलावहाय गोदानबा नोंथांमोना साबसक्राइब खालामनानै हो साबसक्राइब खालामनानै हो आरोना दानो जाखांबाय नोंसोरो मबावबा गाखोना गाबहैबाय थाबाय नै एयार मासेनो केव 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 दे फैदो माइरं होनायखाय जायाखै दे माइरं होयिखाय बिना चावल के साथ वो खाना ही नहीं खाता ये लोग दाना नहीं खाता चावल ही मांग रहा है अभी कमेन्ट खालाम लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालामनानै नायबाय थानो गाहाम मोनो नामा लोगोफोरा लाइक कमेन्टसो खालामा माथो रावबोआनो बिदि भिडिअफोरखौ नुबाय थागोन ना नोंसोर आंनियाव मानो होसोयोल' नोंसोरो मोजां जा रानै रानै जा बिदा बिनानाव बिब' बिफं रानै रानै जा बिसोर माने जो मानियानो बे रांखिनि जोला जोलाफोरखौ
ओइलाय ओइ मानो नोंसोर नांलायबाय थायो ओइ जोला माथामखौथ' माब्रैखौथ' खाथियाव लाबोला आरो मासे बुखारखो बे मासेयाथ' गिबियावसो थाखायो बे होसोबाय थायोना दानि बिसोरो बिमा लेंग्रिया गैयियाव बेसेबां बिन्दास जादोंमोन माला ले फै फै महा थांबाय थायोलै बिदि भिडिअखौ नोंथांमोननो नाङा नामा कमेन्ट खालामा माथो रावबोआनो अननानै कमेन्टस खालामदो बे मानसिया दाउखाजों मन एरबाय थायो न' सिङाव बे मानसियाबो जो जागोन आरोना बेदे बेदे बिमानियाल'सो जोनि महर लादों सरि बे नङा बै मानसियासो जोनि महर बैनि बारखांनाया नै मासेया जोलासो बेनि फिसा नालाय नैबे जोलासो महर लादों उनथिंजाय मिलाया बोरैबा नुयोना दै लोंहैजोब्बाय आंनि रेस्टुरेन्टाव थांनानै डाइनिंआव थांनानै दै लोंहैजोब्बाय बिसोरो बेयावसो थाबाय थायो नों मा नायखो सेंग्रा ओइ सेंग्रा डाइनिं सा सा गाखोनो मोजां मोनो बिसोरो खिना दोनदोबाथाय गारखाया आं नोंसोरखौ दिनैहाय खिनानै दोनजोबोबाथाय गारखाया आं नोंसोरखौ दिनैहाय मासेया बै मासेया बिराद गियैनो बै नैयाव थाबाय मासेया बेयाव रेस्टुरेन्टाव थांनानै नोंसोरो खिना दोनदोंबाथाय मोनखागोन आं दा आंनि डाइनिंआवल' फैनो गाहाम मोनो बिसोर साला खालामैफोरानो दाउखाखौ माबा हैनि एसेनो आदार होनायखौ आं होबोजोबदोंमोनलै दाउखानो
दाउखाखौ नेरसोगोन बिसोरो। बहा थांखो? बहा थांखो? ए माखौ गिखो? हेव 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 माबोरै बिदि स्रं थारदों नायलाय नै मा होनदों? एस्रा नायनो गोनांसोलै बेयो खिनो बिसोर जोगो जोगो हाबफैजोबबाय आरो खिनो नोंसोर बेयाव जोगो जोगो हाबफैजोबबाय आरो नोंसोर बेहाय खिनो जोगो जोगो हाबफैजोबबाय आरो ना खिनो थाखाय जोगो जोगो हाबफैजोबबाय नोंसोर बेहाय मोसा अमा खिदों नोंसोरो साल्ला जा नों बिनि खिनिखौ जा बिनि खिनिखौ जा नों
Itu tuh. Ini pagli. Mana ready serius? Ah. Hiu. Ah. Ini. Comment sectionआव comment खालामनानै हो लोगोफोर नोंसोर बेयाव बिदि खिबाय नोंसोर बेयाव दोनबाय थाब्ला खिजोबगोन नोंसोरो हो खिजोबगोन नोंसोरो थिंथ' खिजोबगोन नोंसोरो नै खिजोब्बाय बेनिफ्राय ओंखारलांबा थांथ' खार अबाव था अबाव थाबाय था नोंसोरो सानखायो अबाव थाबाय था Mayaku lamlacana दाउ मोननानै आदार नागिरदों बेहाय आदार नागिरना जादों बेहाय
तिम्रो माया छाड्ने पो हाम्रो सकिनको सोर सोर दङ आंनि लाइभ स्ट्रिमावहाय नोंथांमोना बयबो नायदो भिडिअखौ नायदो माबायदि नांदों नोंथांमोना आंनि दावराय दावनि लाइभ स्ट्रिम बे उनथिंजाय दाउ फिसा दंना बेखौ खेबनो होसोबाथाय लान्जायखौ गोलाव मोसाहोयो आरोसो ना नै स्कुरेल ना बे जिमानखिनि गोदोना गोलाव गोलाव दङ बेयो सोब जोला जाजोबगोन आरोना गोजौ गोजौआ जोला लोगोफोर होमब्ला आं दायो सम गैथ'ला नोंथांमोननि सेरावहाय आं बेखिनियावनो खालामनानै दोनथ'नाय जाबाय आरो ना गाज्रिथा मोनसै आरो नेक्स्ट गाबोन बेबायदि सेम समावनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोना आंनि लाइभ स्ट्रिमखौहाय जायफ्रानोखि दङ नोंथांमोना अननानै आंनि चेनेलावहाय फैनायनि थाखाय साबायखर बावहरबाय बाय